आं नोंनि कल मेसेजखौ बेसेबां लामा नायै नेनानै थाबावनो? आं नोंनि कल मेसेजखौ बेसेबां लामा नायै नेनानै थाबावनो? आंथ' सानफ्रोमबो नोंनि खोथाखौनो सानबाय थायो। सोरबा आंनि मबाइलाव फन खालामबाबो सिगाङावनो आं नोंखौसो सन्देह खालामग्रोयो, नों आंखौ फन खालामदों होनना। आरो मबाइलाव माबा मेसेज फैबाबो नोंखौसो सानग्रोयो, नों मेसेज खालामदों होनना। बेसेबां नेबावनो आं नोंखौ सानै वाट्सएपआव नोंनि मुंखौ सार्च नायोब्लाथ' नोंखौ अनलाइनाव थानाय नुयो। नाथाय मिथिया नों सोरनि थाखाय अनलाइनाव थायो। आं नोंखौ बेसेबां नेबावनो? माब्लाबा आं नोंखौ नेयैनो हरावबो उन्दुनो ओंखारा। आरो सानावबोथ' आं नोंनि कल मेसेजखौनो फैगौबा नेनानै थाबाय थायो। जानांगौ नों दानिया आंखौ एसेबो गोसोखांला, बिनिखायनो गोबाव सान नेबाबो आंनि मबाइलाव नोंनि कल मेसेज खनसेबो फैला।